Tini Hayung Hani Bwsarokni Sal. Joto Hayung gono khatung khaja khlaiye dal bidal pandarokni bisingtwi palaijagwi tongo. Omo haikhe Killao bo Tipra Motha Killa Block Committee by luajijak kaisa kotor ma panda sonsar jakha. A panda joto no khatung khaja khlaiye sakni hukumu mukumu rechabung mo sabong bai khe tongtho palai lekha. विशेष कई संग बायोर करंग फाइजाक चिनी सोशल मीडिया प्रिंट मीडिया तै बुसिनी अ किलाम चाइनी दिप्रामो थासिनी बुबाग्रानी वारियर्स बुबाग्रानो लगरनाय सिनी थामसानो हामजांनाय प्रथम जतनो आं ब्लक कमिटिनि एस ए प्रेसिडेंट अंगै जतनो प्रथम चिनी 9 अगस्त चिनी इंडिजिनास डे सारा विश्व हायुंग पालाइजाक दं हाइनाय प्रथम आं जतनो चिनी अ हास्तेनि त्रिपुरा राज्यनि चिनी कुंथाय बारानो खाका हाम खुनुमंग याफारु ककम हाइनो जोंतिनि सारा विश्व बुचलै दंगु अम हाइ जोंतिनि सिनि किल्ला बागमा त्रिपुरा मथानेंगै सिनि तिनि 9 अगस्त वर्ल्ड इंडिजिनास डे पीपल डे मनो जोंतिनि सिनि किल्ला त्रिपुरा मथा ब्लक कमिटिनि तुइदुल मुंबाय जों ताबा आरो जागा वाइटिएफ टीडब्ल्यूएफ जतनि साक्थार मुंबाय जों ताबक जों हहम ददंखे रेली खाइलायनाय रेली खाइमनि यागुलो जों अर सिनि न कटर गुमन पद मेमोरियल न कटर आजागा सिनि हल जों पान्दा खाइलायनाय सिनि कालचाराल दंगु विभिन्न रोसामों मुसुइमों दंगु सिनि नगराय कटर सिनि बरंगनां सीएम सार ते सिनि एमडीसी डेपोजिट सार बो फाइ दंगु बरक बायनो जों ताबक हल जों पाइथागल रेलीनि परे जों कक सालायनाय जों ताबक जेंगानि नाय दंगु जों किसा हिमबटक हिंलायनाय सिनि तिप्रासानि सिनि ट्रेडिशनल कालचार जों बाहायखे दं जों बुसकांगो बाहायखे दं बाहायखे मा दंनाय बनो जों जतनि बुसकांगो जों हिमबटकनि बिसिंतै सारा त्रिपुरानि सिनि कुंथाय बारा न जों फुंदुकनाय आर ओ फुंदुकमानि बिसिंतैनो प्रिंट मीडिया बा सोशल मीडिया नि बिसिंतैनो आं प्रेसिडेंट हिसाबै सान मुसुगु फाइबैदि ताकु बुकुराव जों तिनि सिनि कुंथाय बारानि सिनि जागमानि दिन 9 अगस्त अ दिननि सिनिनो जों समय मा तांलायनाय बुसकांगो जों जतनो तिप्रासा थानसानि बिसिंतैनो जों सिनि यक सामानि माननाय ते सिनि बुबाग्रानि सिनि इमां जे ग्रेटर ट्रिपालेन जों बनो मानाय आशा खायु जों दाइटिन मानाय असुक जरा कक सावैना हाय जतनो हामबाय याफारै आनि कक पाइरखा जतनो हामबाय Killao media person no hambai te tinini World Indigenous Day tini wo belai ke Tongthokni Sal thangnai 2021 ni slai tabok 2022 9 August tini Gunopodo Memorial Holo जों प्रथम लाइजाक किल्ला ब्लक नि इंगै प्राय 2000 साइ गोबांखौ दिनै जों प्रथम लाइजाक बेलायखे तंथक लाइजाक बेलायखे खातुं लाइजाक दिनैनि हिंखे हायुं गोनाङै कुंथाय बारारकनि सिनिमों दिनै Hani Bwsarokni Hani अधिकार दिनै वो जों मामानि साल नतयै दिनै वालनो दिनै पालाइजागै दङ जों बाहायनो ताबक पालायलायै जों ताबक जें सालायै दंलायो बेलायखे खातुं लाइजाक दिनै बोरैरावनि कामुं समों बेसिरबाग ट्रेडिशनल रकनतयै जों दिनै वो सिनिमों दिनै जों रलायै दङ दिनै हुकुमु रकनतयै दिनै सिनि नगराय मतन ओंखायनाय सीएम बो फाइ सफायजाक हानि बाङै सिनि किल्ला ब्लक नि ओंगै टीडब्ल्यूएफ वाइटिएफ त्रिपुरा मथा बेलायखे खातुं लाइजाक तंथक लाइजाक जों हानि बwsarokni सिनि जागै ताबक मोसां रवै दंलायो आनि मोनखे आंखे
Takarjala district ni secretary Ganga Devi Jamatia. Hamburg.